बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। इसोरनि अननायाव आंबो दासान्दि मोजाङैनो दं। अब्ला दिनैनि भिडिअनि बिसयखौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ। गोबाव सम जाबायमोन आं रिजाल्टखौ फोसावनो गोसोब्लाबो सम आरो सुबिदाखौ आं मोननो हायाखैमोन। न'खराव माखासे खामानिनि बेस्थ'तानि थाखाय आं नोंथांमोनजों बेबायदि भिडिअखौ लानानै फैनो हायाखैमोन एबा नोंथांमोननो जे मोसानाय आरो मेथाइ रोजाबनायनि रिजाल्टखौ आं फोसावनो हायाखैमोन। अब्लाबो दिनैहाय आं सुबिदा जानाय लोगो लोगो नोंथांमोनजों फोसावनो होननानै आं दिनैहाय नुजाथिबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि बे गोबाव जानायनि थाखाय निमाहा खालामगोन। अब्ला फैदो जों गोबाव खालामालासेनो दिनैहाय थोंजोङै जोङो रिजाल्टखौ फोसावदिनि। आं दिनैहाय मोसानायाव सिलेक्सन खालामनानै लादों जाहैबाय टप 5 एबा सेकेन्ड राउन्डनि थाखाय सायख'जानाय बादायारि बिथांमोन आरो मेथाइ रोजाबनायनि थाखाय टप 10 एबा सेकेन्ड राउन्डआव जायफोर सायख'जाबाय बिथांमोननि मुंखौ आं दिनैहाय मख'नानै होनो सानदों। सानैसो बादायारिफोर दंमोन फार्स्ट राउन्डआव देरहानानै सेकेन्ड राउन्डनि थाखाय बिथांमोननिया अडिअ एबा मोसानायखौ आंनिसिम हरनो हायाखिसै होननानै फोरमायहरदों। नाथाय खायसेया रिजाल्टखौ मोनखोना मोनदिया आं मिथिदिया। अब्लाबो नोंथांमोननि बे समाव आं जायफोर बिथांमोना आंनिसिम दैथायहरबाय बिथांमोनखौनो आं सायख'नानै दिनैहाय नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि बे रिजाल्टखौ आं सायख'ना होनो सानबाय। गिबियावनो आं दिनैहाय फोसावनो सानदों जाहैबाय मोसानाय बादायलायनायाव जायफोर बिनानावमोन बा फंबायमोना टप 5 एबा सेकेन्ड राउन्डनि थाखाय जायगा आवग्रिनो हाबाय बिथांमोननि मुंखौ मख'नायनि सिगां आं नोंथांमोननो गुसुं गुसुं क्लिप बे समाव आं दिन्थिग्रोनो लादों। अब्ला नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। अब्ला नोंथांमोना भिडिअ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। गिबियावनो दं जाहैबाय मोसानायावहाय सायख'जानाय बिनानाव पिरामिड ब्रह्म नारायणपुर क'क्राझारनिफ्राय। नैथियाव दं जाहैबाय सेलिना नार्जारि आरो जासमिन बसुमतारी जियागुरि NLC गथायबारि सार्केलनिफ्राय। थामथियाव दं जाहैबाय मिनिता हाज'वारि नम्बर 1 बुरिजार BBC टुक्राझारनिफ्राय। ब्रैथियाव दं जाहैबाय बेनिसा बसुमतारी चिरां कुमगुरि बाप्टिस्ट चार्च आरो बाथियाव आं सायख'नानै लादों जाहैबाय एन्जेलिजा नार्जारि दादगारि बाप्टिस्ट चार्च चिरांनिफ्राय। अब्ला बे समाव आं दा मेथाइ रोजाबनायनि सेकेन्ड राउन्ड एबा टप 10 आव जायफोर फंबाय बिनानावमोना सायख'जाबाय बिथांमोननि मुंखौ आं थोंजोङै मख'ना होनो सानबाय। गिबियावनो दं जाहैबाय जाफेद बसुमतारी कुमगुरि बाप्टिस्ट चार्च बाक्सानिफ्राय। नैथियाव दं जाहैबाय रुदा दैमारि आम्बागाव बाप्टिस्ट चार्च उदालगुरिनिफ्राय। थामथियाव दं जाहैबाय मिथिसार नार्जारि आमथेका कुमगुरि बाप्टिस्ट चार्च चिरांनिफ्राय। ब्रैथियाव दं जाहैबाय बमिता दैमारि गेरसं उदालगुरिनिफ्राय। बाथियाव दं जाहैबाय मिनति बसुमतारी धेमाजिनिफ्राय। दथियाव दं जाहैबाय प्रेमदा मोसाहारि गेरसं उदालगुरिनिफ्राय। स्निथियाव दं जाहैबाय प्रेमजिता सुमफ्रामारि बुरपार बाप्टिस्ट चार्च BBC टुक्राझारनिफ्राय। दाइनथियाव दं जाहैबाय अनसाय औवारि दादगारि बाप्टिस्ट चार्च चिरांनिफ्राय। गुथियाव दं जाहैबाय बर्नाली इस्लारि बेंटल टाउन बाप्टिस्ट चार्चनिफ्राय आरो जिथियाव दं जाहैबाय सान्तिराज मोसाहारि उदालगुरि बाप्टिस्ट चार्च चिरांनिफ्राय। अब्ला जायफोर फंबाय बिनानावमोना दिनैनि बे मेथाइ रोजाबनाय बा मोसानायावहाय सायख'जाबाय बिथांमोनखौ आङो गोसो सिंनिफ्राय आरोबाव फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङावहाय गोजोननाय लोगोसे हामलायनाय जासिबाय। नोंथांमोना जेन नेक्स्ट राउन्डआवहाय मोजाङै पार्टिसिपेट खालामो बेखौ आं मिजिं थिखानाय थाबाय। अब्ला बे समाव आं बुंखानानै लानो लुबैदों मेथाइ रोजाबनायनि थाखाय टप 5 आव जायफोर बिथांमोना सायख'जागोन बिथांमोननि अडिअखौ आं नेक्स्ट राउन्डआवहाय फोस्रावनानै होनाय जागोन। अब्ला जायफोर बिथांमोना दिनैहाय टप 10 एबा सेकेन्ड राउन्डनि थाखाय सायख'जाबाय बिथांमोना नेक्स्ट टप 5 नि थाखाय मा मेथाइखौ रोजाबनांगोन माबायदि पार्टिसिपेट खालामनांगोन आंनो थोंजोङै वाट्सएपआवहाय सुलाद लानो हागोन आरो नोंथांमोना बबे मेथाइखौ रोजाबनांगौ आरो बबे मेथाइखौ मोसानांगौ बेनि थाखाय आंनावहाय थोंजोङै सुलाद लानो हागोन आरो बे जि WhatsApp ग्रुप दं गस्पेल मेसेन्जार बेयाव थांनानै नोंथांमोना सोंनो हागोन। बेखौनो आं फोसावबाय। आसा खालामो नोंथांमोना नेक्स्ट राउन्डनि थाखाय मोजाङै मोसानानै आंनिसिम दैथायहरगोन। 3 टिम जागोन। इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय। गोजोन्थों। आमेन।